खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों मोनसे ससियेल इशु माने जोंनि समाजाव सोमजिनाय माखासे जाथायफोरनि सायाव सावरायनो आं सिगांदों आइ होप नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आङो बेखिनिखौ नोंथांमोननिसिम आसा थिनाय थाबाय बेफोरनो जाहैबाय जे दिनै जोंनि समाजाव माखासे गाज्रि खामानि जायखौ जोङो समाजाव मोनसे गाज्रि खामानि होननानै गेना खामानि होननानै जोङो दिनै बुंदों आरो बुंबोगासिनो दङ बै खामानियानो जाहैबाय आं नोंथांमोननो खोन्थागोन नै आं गोजौआव लिरदों हौवा हिनजाव सोमोन्दो बायनायनि माखासे जाहोनफोर स' बेनो जाहैबाय दिनै जोङो बिराद खोनानो मोनदों बै गामियाव बै जायगायाव बै डिस्ट्रिक्टआव बै एरियायाव दिनै सोरनिबा हिनजाव खारदों सोरनिबा फिसाय खारदों हौवा खारदों गथ' गारनानै खारदों सोरबा सानै साथाम फिसा गोनाङा फिसाय गारनानै खारदों दिनै गावनि फिसाफोरनि सोमोन्दै जेबो सानालासिनो बहाबा खारदों गोमादों निउसाव मेडियायाव ससियेल मेडियायाव जोङो गोबां जोङो नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों दिनै हाजार हाजार जोंनि सुबुंफ्रा बेबायदि खामानियाव दिनै भुगिनांनायखौ जोङो नुनो मोनदों स' दिनै जों बुंनो थाङोब्ला बेयो जोंनि मोनसे ससियेल बिराद गिदिर प्रब्लेम आरो जोंनि ससाइटियाव मोनसे बिराद गाज्रि खामानि आरो बेनो दिनै जायगा मोनगासिनो दङ दा बिनिनो बै हौवा आरो हिनजावनि गेजेराव सोमोन्दोआ बा फेमिलिया बोरै बायखो बेयाव हयथ' माखासे जाहोनखौ जोङो बिजिरोब्ला नुनो मोनगोन आरो हयथ' बे जाहोननि थाखायनो माखासे रिलेशनशिपआ हयथ' सोरनियाबा बायदों सोरनियाबा बिनि जाहोनाव नङा गावबा गाव खालामनानै लानायनि थाखायबो जानो हागौ दा आङो ओरैनो सिम्पल भाबै मोननैसो जाहोनखौ आङो होनो सानदों आरो बे जाहोननि सायाव आङो फंनैसो एसे बेखेवथिगोन स' बेफोरनो जाहैबाय जोंना बेड रिलेशनशिप देट मिन्स माने हौवा आरो हिनजावनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो माने सोमोन्दोआ जाबादि बिसि आरो फिसायनि गेजेराव जाबादि सोमोन्दो थानांगौमोन बैबायदि सोमोन्दोआ गाज्रि जाबोनो हमनाय थ' बेफोरनि जाहोना गोबां जानो हागौ दिनै हौवा आरो हिनजावनि गेजेराव बेबो बिनि खोथाखौ खोनासंलाया बेबो बिनि खोथाखौ खोनासंलाया सानैनिबो गोसोआ जुदि समान बिबांनि साननाय आरो हनायजों गाव गावनि साननायखौ जाजानो लुबैनायाव हयथ' नैबे सोमोन्दोआ बिसि आरो फिसायनि गेजेराव जा मोनसे सोमोन्दो थानांगौमोन आन्डारस्टेन्डिं थानांगौमोन बै लेभेला गैया जानायनि थाखाय बिसोरनि गेजेराव मोनसे बेड रिलेशनशिप गाज्रि सोमोन्दोआ सोलियो बे मोनसे जानो हागौ गाज्रि सोमोन्दोनि थाखायबो दिनैनि बे बिसि आरो फिसायनि गेजेराव जे गारलायलायनाय जानाय खारखुमालायनाय जानाय नैफोरो जानो हागौ आरो बेजों लोगोसे जोङो बुंनो हायो फाइनान्सियेल क्राइसिस बियो जोबोर गिदिर खामानि मावनानै दङ दिनैनि बे हौवा आरो हिनजावनि गेजेराव जे सोमोन्दो बायलायलायनाय बेयाव माब्रैहाय फाइनान्सियेल क्राइसिसनि बेलायाव जोङो बुंनांगोन आथिखालाव जोंनि सुबुंफोरा माखासे इजि मानि लुबैग्रा जाबाय ओरैनो मोननायखौ लुबैग्रा जाबाय दा गोबां जोंनि समाजाव माखासे हौवाफोरा दिनै रां आरजिनायनि थाखा खामायनायनि खामानिफोरखौ मावालासिनो सानफा थोलो ओरैनो थाग्रा दङसै बेनि गेजेराव आं बुंनो हागोन दिनै जोंनि समाजाव आरो जोंनि हारियावनो मथा-मथि बर' हारियाव गोबां जोंनि बर' हिनजावफ्रा फिसा फिसौ बिजनेस जायखौ जोङो बुंनो थाङो लामायाव बा स्ट्रिट भेन्डर्सफोर जोङो मैगं थाइगं फाननाय मैगं थाइगंनि बिजनेस खालामनाय फिसा फिसौ बिदिनो बानलु सामब्राम बायदिसिना फाननायाव आरो फिसा फिसौ बिदिनो बाजार दखान गलाफ्राव माबा माबि सावनानै फिसा फिसौ मेथाइ सावनानै बा लादु सावनानै फाननायनि राहाखौ जोंनि हिनजाव माहारिफ्रा लागासिनो दङ जायनि फलाव बैसोरो गाव गावनि फिसायखौ जेबो खामानि गैया साननानै दिनै मोनसे साननाया फैदों खामायनो रोङा मानो रोङा बेफोर मोनसे फाइनान्सियेल क्राइसिसनि बेलायाव बिसोरो हिनजावफ्रानो आवगायनो गोनां जादों आरो बेजों लोगोसे नांगौ रोखोमनि जोंनि फेमिलियाव जुदि सासे जोंनि बर'नि गेजेरावथ' जोङो बुङो न'खर सालायग्रा होननानै बुङोबा गाहाया फिसाया जायो बा हौवा मानसिया जायो न'खराव गाहाय हौवा मानसि बै हौवा मानसिया जुदि मोजाङै रां आरजिनानै न'खरखौ सालायनो हायाब्ला बै फेमिलिनि हिनजाव मानसिया मोनसे बिग्रायखांनाय फैयो गोसोआव आरो बै बिग्रायखांनायनि दारैनो हयथ' बियो माखासे खामानिखौ बा गावनि हौवानि फारसे जा मोजां साननांगौमोन मोनसे सोमोन्दोआ मोजां जानांगौ
बैफोरा आस्ते आस्ते माने गाज्रि जालांनायनि लामायाव बियो फैयो जानांगौ। आरो मोनसेया जाहैबाय आङो बुंनो थांगोन जे जोंहा लेक अफ एडुकेसन माने सोलोंथाइयाव जोङो खम जानायनि दारै सोलोंथाइयाव गैयैनि दारै जोंनि फेमिलि सालायनायाव न'खर सालायनायाव जोंहा मा जादों बे न'खरा गोरलैयैनो बायनायनि लामायाव दिनै गोबां सुबुङानो लेखा फरायनायाव जोंनि समाजा आवगायाखै दिनै दाब दाब जायगायाव जोंनि लेखा रोङै सुबुंफोरा मा जादों उन्दै बैसोआवबो हाबा जादों आङो नैबो मोनसे दंखायो आर्लि मेरिज बे आर्लि मेरिज आरो लेक अफ एडुकेसन दा जोंनाव बैसो जायि सायावनो हाबा जानाय नैबे खामानिया सोलिगासिनो दङ इभेन जोंनि ससाइटियाबो बेखौ जायगा होगासिनो दङ दिनैहाय गोबां बिथिङाव बैसो गोरलैया हाबा जायो दिनै जोङो थगायनानैब्लाबो गोबां समाजा हाबा खालामनाय जोङो बेखौ नुनो मोनो जेरैहाय मोनसे गामिनि गावबुरायानो सासे गथ'खौ जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला गोरोन्थि खामानि मावफ्लांबायोब्ला बिसोरो सोरबा सासे एबा सासे सिख्ला बा सासे सेंग्राया गोरोन्थि खामानि मावलायफ्लाङोबा बिसोरखौ बैसोनि सायाव सोनारनानै रेहाय होनायनि अनगायै बिसोरो मा खालामो डुप्लिकेट सार्टिफिकेट बा एड सार्टिफिकेट होनानै हाबा खालामनाय हाबाफारिया जोंनि समाजाव फ्राय सोलिबाय थायो जायनि दारै आर्लि मेरिज नै बियो जायगा मोनदों आरो बै थाब बैसो जायैयावनो हाबा जानाय सुबुंफ्रानो गाव गावनि सेंग्रा एबा सिख्ला बैसोखौ मोनसे समसिम लांनांगौआव मा गैयैनि थाखाय बिसोरो हाबा जाखांनायनि उनाव बै बैसोनि साननाय आरो हनाय जोंनि मेलेमनि साननाय आरो हनायजों खामानि मावनो थांनायाव जोंना मा जायो बे बिसि आरो फिसायनि सोमोन्दोआ बायनायनि लामायाव बेयो फैयो आरो जोङो बेखौ नुनो मोनो आरो बेजों लोगोसे जोङो बुंनो थाङोब्ला आथिखालनि मुगायाव दानि मुगायाथ' जोङो बुङो ससियेल मिडियानि जुग इन्टारनेटनि जुग दा जोंनि मानसिया गोबां सुबुंफोरा लेक अफ एडुकेसननि दारै दिनै मबाइल इउज खालामदों फन इउज खालामदों इन्टारनेट इउज खालामदों जिखुनु ससियेल मिडियायाव बाहागो लादों बै ससियेल मिडियायाव बाहागो लानानै दिनै जोङो सोलोंथाइयाव गैयैखाय बै ससियेल मिडियानि मोजां साइडआ बा मोजां खामानिया जानायनि अनगायै जोंनाव गाज्रि इम्पेक्टसो गोलैगासिनो दङ ससियेल मिडियानि गाज्रि इम्पेक्ट इन्टारनेटनि बायदिसिना गाज्रि इम्पेक्टआसो जोंनाव मा गोलैगासिनो दङ जायनि दारै जोंनि गोबां मानसिफोरा दिनै बुजिस'यैयाव सानस'नो हायैयाव मबाइल फनजों गोदोनि समावथ' रं नाम्बार रायलायनाया फ्राय दङमोन नाथाय दानि जुगाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सुबुंफ्रानो सोरजों कन्टेक्ट जानानै दिनै टाचाव थानानै मा जानो हमबाय गाव गावनि न'खरनि फारसे दिनै हाबा जाखानाय फिसा सानै साथाम गथ' गोनांफोरानो हिनजावफोरानो बा सानै साथाम फिसा गोनां सासे हौवायानो गुबुन हाबा जाखानाय हिनजावजों बा सिख्लाजों बा सासे सेंग्राजों सोमोन्दो लाखिलायनायनि गेजेरजों कन्टेक्टआव थालायनायनि गेजेरजों दिनै बिसोरो दाबसे जायगासिम आरो गुबुन दाबसे जायगासिम गावसोरनि हास्थायनाय आरो लुबैनायखौ सुफुंनो थाखाय आरो साननायखौ जाफुंहोनो थाखाय बेथ' दाब दाब जायगासिम थांदों आरो खारदों जायनि जाहोनाव जोङो दिनै गोबां पेपार मिडिया निउसाव खोनानो मोनदों जे बे हिनजाव खारनाय सोरनिबा फिसाय खारनाय गथ' हिनजाव गोमानाय बेबायदिनो गोमानाय जाथाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आं मोनसे बुंबावनो सानदों डिजायर अफ सेक्स दैट मिन्स सेक्स प्लेजारनि थाखाय माने जोंनि सुबुङाथ' नैबेनि बेलायाव एफाबां गैयामोन नाथाय ससियेल मिडियानि जुगखौ नायनानै दिनै गोबां बिथिङावनो जोंनि सुबुंफोराबो सेक्स प्लेजारनि फारसे हयथ' गोसोआ थांसै बेखौ जोङो नोजोर बोनानै मिन्थिनो हादों बेखिनि जोंनि सेक्स प्लेजाराबो मोनसे न'खर बायनायनि गाज्रि जाहोन जानो हागौ आरो बेजों लोगोसे जोंहा दङ नै लाक्जारियास लाइफस्टाइल माने गावखौनो बिराद लाक्जारियास दिन्थिनो थाखाय बेयाव मोननै एफेक्टआ जोंनाव गोग्लैदों फारसेजों माने फाइनान्सियेल क्राइसिस आरो फारसेजों लाक्जारियास बेयाव थाखा फैसा बुरजा गोनां सुबुङाबो बे लाक्जारियास लाइफ गावनि लाइफखौ लाक्जारियास दिन्थिनो थाखाय गावनि स्टेटासखौ गोजौआव लाखिनो थाखाय आरो गावखौ सासे मा होननांगौ बिदिखौ गावनि साननाय आरो हनायखौ सुफुंनो थाखाय गावनि रां आरो थाखाफोरखौ गारनानै दिनै गोबां सुबुंफोरखौ दिनै सासे थाखा गोनां सासे फैसा गोनां हौवाया गावनि रांफोरखौ गारनानै मानानै बियो सानस' हायै बुजिस' हायै माखासे लाइमोन सिख्लाफोरखौनो बियो मा खालामनो
माने गोसोफोरखौ गलि होनानै मानानै गावनि लुबैनायफोरखौ सुफुंनो थांनायाव बियो माखासे गोबां समाजाव गाज्रि जाथायफोरखौ हयथ' जाहोदों आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि सुबुंफोरा लाक्जारियास लाइफ लुबैनानै थाखा फैसानि उन उन खारनानै दिनै गोबां हिनजावफोरानो जा बा हौवाफोरानो जा थाखा फैसानि उन उन खारनानै बिसोरो मा जानो हमदों लाक्जारियास लाइफ मोनदों हिसाबै मा गावखौ बावगोमालांदों आरो जाय खामानिफ्रा समाजाव गाज्रि खामानि बै खामानिफोरखौनो मावनायनि फारसे बिसोरो आगान होदों स' आङो जोंनि हौवा आरो हिनजावनि गेजेराव जे सोमोन्दोआ बोरै गाज्रि जालाङो आरो माबोरैहाय सोमोन्दो बायनानै दिनै गारलायलायनाय जायो डिभर्सनि फारसे थाङो सोरनियाबा डिभर्सनि फारसे जेबो थाङा बैफोरो नै बेफोर जाहोननि थाखाय आङो जादोंखौ दिनै बुंगोन आरो नोंथांमोनाबो बिजिरनो हागोन मा जाहोननि सायाव दिनै जोंनि बे मोनसे ससाइटियाव बा ससियेलि मोनसे गिदिर गाज्रि मोनसे इस्यु जानानै फैखो दा बैफोरखौ जोङो नोजोर बोयोब्ला नैबे जाहोनफोरखौ मोननो हायो नोंथाङा बिजिरोब्ला हयथ' गोबां बेफोरबायदि जाहोन एबा केसेसफोरखौ मोननो हागोन थ' लोगोफोर आंनि दिनै नैबे टपिकनि सायाव फंनैसो नोंथांमोनजों जे जोंनि रिलेशनशिपआ बोरै बायो हौवा आरो हिनजाव बोरै गारलायनाया जागासिनो दङ न'खर बायलायनाया बोरै जादों बेनि सायाव जे फंनैसो सावरायनाय आं बेखिनिखौनो सावरायनानै नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लानो सानबाय स' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ हयथ' मोजां मोनदोंबा अननानै भिडिअखौ लाइक खालाम आरो हायोब्ला नोंथाङा शेयार खालामब्लानो जाबाय बेखिनिखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ